खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 9 अक्ट'बर 2020 फैदो दिननि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर नोंथांमोनखौ आं मोनसे खोथा बुंनो लुगैदों। बे खोथायानो जाहैबाय गोबां मानसिफ्रानो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, भिडिअखौ ओरैनो नायगासिनो दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै ला। सानफ्रामबो गोदान गोदान आपडेट नोंथांमोना मोनबायानो थागोन। अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो जागायजेनसुदो दिननि बे रादाबफोरखौ। गिबि खौराङा जाबाय नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिया तामिलनाडुनि रामातानापुरम जिल्लानि चेन्नाइ बेंकआव खामानि मावग्रा आहमेद आब्दुल कादिर आरो बिनि लोगो माइरं बेपारि खालामग्रा इरफान नासिर बिथांमोनखौ ISIS उदखारि आफादजों लोब्बा थानायनि दायाव बेंगालुरुनि फ्रेजार टाउननिफ्राय एरेस्ट खालामनाय जाबाय। माने बिसोर सानैया ISIS उदखारि हान्जाफोरजों लिंक दंमोन। दा बेनिखायनो बिसोर सानैखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। सासेया बेंकआव साख्रि मावोमोन आरो सासेया माइरं बेपारि खालामोमोन। लोगोसे इन्डिया टुडे टिभिनि इन्टारभिउ लानाय समाव मुम्बाइ पुलिस कमिशनारआ TRPनि दायाव रिपाब्लिक टिभिखौ कर्टनि सिगाङाव गसंहोनो हागोन होननानै बुंदों। रिपाब्लिक टिभि चेनेल आरो बिनि बिगोमा जायबा अर्नब गस्वामी बिथांमोना TRPनि 2 नाम्बारि खालामनायनि दायाव मुम्बाइ पुलिसनि मेगनाव गोलैनानै दङ। दा बेनिखायनो मुम्बाइ पुलिसआ अर्नब गस्वामी आरो रिपाब्लिक भारत बिसोर टिभि चेनेलखौ नोजोर होगासिनो दङ आरो थाबैनो अर्नब गस्वामीखौ सोंथि सोंगोन होननानैबो मुम्बाइ पुलिसआ बुंनाय जादों। गुबुन फारसेथिं दिनै गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव UBPOनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सा 305 जन आरो BPFनि गासै 50 जन सोद्रोमाफोरा बा मानसिफोरा BJP हानजायाव जयेन जाबाय। माने बिसोरो राजखान्थि हानजायाव जयेन जाबाय, BJPनि राजखान्थि हानजायाव मोजां मोननानै बिथांमोना दिनैहाय जयेन जादों। श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि मोनसे खाथियाव दंना, बैहाय मोनसे मिटिं जाग्रा स्टेज दं, बेहाय बिथांमोना जयेन जादों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय बेलासिनि 5 बाजियाव चिरां जिल्लानि थालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय साथिपुर गामिनि रायजो राजाफोरजों पुलिसआ जमायै ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामदोंमोन आरो बे अपारेशन खालामनाय समावनो गोबां बिबांनि ड्राग्स पुलिसफोरा बोखांनो हादों आरो बे जाथायजों लोब्बा थानाय 2 ड्राग्स फालांगिरि खालामग्राफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जादों। लोगोसे WMTA गावसोरनिफ्राय होनाय बन्द'खौ बोखारनाय जाबाय। माने बिथांमोना बन्द' होदोंमोन गारि भाराखौ नोजोर होनानै आरो गारियाव 100% मानसि थिखांनो मोनैखौ लानानै। दा 50% सोलाय 100% दावबायारिफोरखौ बिथांमोना गारियाव थिखांनो हासिगोन आरो दावबायनो हासिगोन आरो भारानि बेसेनखौबो बारायनो मोननाय नङा होननानै खौराङाव फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय आसाम पुलिस SI आनजादनि केसजों लोब्बा थानाय आरोबाव 2 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनो हाबाय। बिसोरनि मुङानो जाहैबाय सुरज शर्मा आरो रुबुल हाजरिका। बिसोर 2खौ दिनैहाय एरेस्ट खालामनाय जादों। दा बिसोरखौ सोंथि सोंनो थाखाय कास्टडियाव लाना थांनाय जासिगोन। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसामनि मुंदांखा सासे मेथाइ खनगिरि कल्पना पातवारिया AJP हानजायाव जयेन जाबाय। बिथाङा AJP हानजायाव जयेन जानानै AJP हानजानि खामानि मावसिगोन। बिथाङा इलेक्सनबो गेलेनो हानाय, बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया, नाथाय बिथाङा AJP हानजायाव जयेन जाबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोसे बेंगालराव सासे नन्दिनी राव मुंनि आइजोआ उनथिंनिफ्राय फावसायबोबाय थानाय गारि आरो दंफांनि गेजेराव सेबजानानै जिउ खोमानांगौ जाबाय। गारिखौ माने उनखिनिफ्राय फावसायबोगासिनो दंमोन आरो खाथियाव दंफां दंमोन। ड्राइभारा नोजोर होआखैमोन जानांगौ। दा बेनिखायनो बे नन्दिनी राव मुंनि आइजोआ गारिजों दंफांजों सेबजानानै थैनांगौ जाबाय। ट्राफिक पुलिसआ केसखौ लिरदोंमोनब्लाबो आइजोआ गावनो खालामना लानाय एक्सिडेन्टसो होननानै बुंदों। माने बे आइजोआ गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लादों होननानै बुंदों पुलिसफोरा ड्राइभारखौ बासायनो थाखाय। दा मा जायनोसै जेब्ला आपडेट फैयो नोंथांमोननो आङो भिडिअ खालामनानै फोरमायगोन। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। नोंथांमोना शेयारखौनो खालामथारा, आं शेयार खालामबाथाय जोबोर गोजोननाय मोनो। अन्नानै शेयार खालामबानो जाबाय। आरो जुदि दासिमबो नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला माखौथ' मोखां नायबाय दङ, साबस्क्राइब खालामदो। गाहायाव गोजा जानु जानानै दङ, बै गोजा जानु जानायखौ गुफुर खालामबानो जाबाय आरो साइडआव बेल दं, बै बेलखौ सेरनानै होथार। बाय बाय।